Karak shalo MSA mitai TRPC ni kathalai jak saitok Mumbai. Chengsai rejaka Pradhan Mantri Vishwakarma scheme ni camping malkhung. O camping malkhung no chengsai rekha TRPC ni chairman patalkana jomatia. Thangnai bisini 15 August Mantri Bokram ni yakte chengsai rejak tongmani Pradhan Mantri Vishwakarma mungi kaisa scheme. Abo haikeno karak shalo scheme no MSA mi ni bisingtei hasteu bo chengsai rejaka. Haika scheme no lukurok no Simon Dunan bagi karak solo MSA mitai TRPC ni kathalai jak saitok Mumbai chengsai rejaka Pradhan Mantri Vishwakarma scheme ni camping malkhung. O camping malkhung no chengsai rekha TRPC ni chairman patalkana jomatia. Manjaka Captain GS Rathete MSA mini in charge no khoboi kubun adangrok. Koktoma thumnarok bai kok sanani thangai TRPC ni chairman patalkana jomatia shaka. O scheme no kami ni lukurok no Simon Dunan ni bagai naharjaka o sakthar mung hunai. बेले के हमबाई दिने साल कथार साल बुरung नसिनि कैसे हमारे नि कक्तुं जों खनाय दङ हमारे नि याक्लिक जों माने दङ हमारे नि सामं जों नगय दङ गोबां ससियेल मीडिया नि बिसिंतै देने तैबो हमारे कप्लंग नि कक्तुं खांखांके एमएससी नि बिसिंतै जों जतनो साइमान का 15 आगस्ट प्राइम मिनिस्टर साख्लाय रमानि जे विश्वकर्मा योजना नि बिसिंतै गोबां मा तागैसानाय कक सानि थांखांखांके ताकनाय लुपनाय जेमन ने हानि ताकनाय मानै वानि मानै स्नामनाय जाल स्नामनाय अमते हाय गोबां मा मानै स्नामनाय आबरकनो जों ता खाइजानाय मानखा पीएमओडी नि बिसिंतै बरकनो हामारि रजाकनाय बमते के हामारि रजाकनाय बरकनो पहिला बरनि बमंसिला खाइजानाय लिस्ट नाजाकनाय बनि परे ट्रेनिंग रजानाय बनि परे बरनो रांग्रि रजाकनाय बनि परे बरनो गोबां स्किलनि बरनो स्कीम रजाकनाय अब हायके बरनि रांग्रि कुसुगो कागै बरनि नखुं तै साकबाय थांबा सामानानि बागै ओ स्कीम फियाबा जों नुखा 15 आगस्ट ले लॉन्च खायखा साख्लायखा फियाबा सिनि टिप्रा हाय हास्तेगो अबनो तैगि जों गोबां मा जागाव थाङै सगुयानि दं माने सगुयमाया कताबगु आबनि बाङै एमएससीबी नि आमनि विशेष दायित्व तानि खांखामो सेंट्रल नि स्कीम सेंट्रल नि मो पार्ट अम एमएससीबी मो सेंट्रल बॉडी एका आबनि बिसिंतै जों त्रिपुरा रिहेबिलिटेशन प्लांटेशन कॉर्पोरेशन अब खांखासेनि रिहेबिलिटेशन अबबो आरनिगो खब जागो प्लस सिनि रिहेबिलिटेशन प्लांटेशन बिसिंगो बेनिफिशियरी सिनि गंमा दं सिनि आर्टिसान दं बरकनो अबिशकर्म बिसिंगो हाब्रनानि बाङै सिनि दायित्व आबनि बाङैनो एमएससीबी एंड टीआरपीसी कन्बाइन के कथा लगी गोबां मा जागावनो जों बनो अवेयरनेस प्रोग्राम खाय दङ अवेयरनेस प्रोग्राम नि परि इंटरेस्टेड जों बेनिफिशियरी मा खांखे बनो टीम खाय बनो ट्रेनिंग रजाक दङ तै बेस गांगो तै बमते के ट्रेनिंग रजाक फिनाय आबनि बागै सिनि मीडिया नि बिसिंति ज तनो साखलायगो जे बरक र काट नि मिस्ट्री जों काट मिस्ट्री र होनो बनो दो काट मिस्ट्री फांखा रास मिस्ट्री फांखा मानै सुनानै दाबो दगारो आलमारि रक सुनाना करं जाल सुना करं वानि मानै दाबो ग्रम दे खुत्रुक रहि जों हमानि खुत्रुक रक लांगारक तांना करं अमते हाय गोबां मा मताइ फाता हानि गला फाताखौ हानि मानै ताकना करं अमते हाय ताकनाय लुपनाय करं जतो सिनि आर्टिसान आबरकनो आथ्रता आर्टिसान ताबुजरति इनक्लुड खायजा आरो बिसिं जों तै इनक्लुड खायनानि बाङै साका जे राबारनि मानै स्नानाय दं राबार आर्टिसान आबरकनो खायनानि देसिनि बरंनि बिसिङाव गोबां मा पद्रे परसाम आरो निओ खबजबाय खौ दंख आबरकनो खबनानि बाङै अलरेडी जों मिनिस्ट्री गो जों अलरेडी आपिल खायजाक ते बरक बनि बाहाय सामानि बाङै पजिटिभ लेबर रिप्लाइ ब्रजाक ते बिसिनि आर्टिसान आरो खबनानि बाङै एका अमते हाय खलाय ताबो सिनि अ तिनि साखलायजाक मनि खांखे ओ जे स्कीम आबनो बाहायखे नानाय सिनि बरक सागै मायाखौ सामानाय गरै जों जतनो नक थाङै गुरि सानयाने म सम्भव या आबने बागै सिनि एमएससीबी मीना साहेब नि उद्योग बाय कक बरक लैंग्वेज बांला लैंग्वेज लोकल भाषा बायख्लायगै बनि डिटेल्स तमा के बनो नाइमान तमा आरो तंग तमा मा खायनाय बाहाय बर हामारि नाजागनाय तंग आब्रक जतनो ओ ऑडियो रेकॉर्डिंग बिसिंतै कक बरक ते बांला बाय गाहाम खायगै साजाखा आबनो ताबो तिनिन सिमबर स्टार्ट खायखा आमो कामी सारा त्रिपुरा नगुरि गै आमो अनाउंस खायनाय के बरक रक सिगै बरक दाक्ति न नाथों ते मुदि नायगो दायति न अमनो हामारि ना बायनानि बाङै आमो तिनि सालसानि या 5 इयर्स प्रोजेक्ट 5 इयर्स प्लानिंग आमो सोरेगै दंनाय आमने बागा अरनि गो पहिला हाइग्रा खांके ट्रेनिंग रजाकनाय सालबानि ट्रेनिंग रजाकनाय सालबा ट्रेनिंग रय दंफ्राबो रां रजाकनाय मा बनि परेबो रां रजाक फिनाय आमो हाइके गोबां मा हामारि अरनि गो आं तिनि बुखौ बायसाबाय माया जे इंटरेस्टेड जे बर रमते हाय ताङै सानाय र बनि ता हसनाय बनि प्रोफेशन बनि नापिट खनाय राइस जाय दंखा कौनि क बनि प्रोफेशन कबलार अथवा बनि प्रोफेशन जाल सुगुई आरन जानाय बनि प्रोफेशन ताम हसनाय रि ताकनाय अथवा वानि मानै ताकनाय बनि असल प्रोफेशन बबायने बसाय दंगा जागो आम हाय बरक रकनो जत्तनि स्लाय
tan san thangkangke sikon mani hini sini makolok phunugo a sikon samung tangnai rokno PM sini Prime Minister jotono ti sanani bangai ontim ব্যক্তি tok ti sagai ti sanani aboni bangai ne omutrok tapnai proyas ke o proyas o borni saktharma mono apply khainan bangai tini MSC ni bisinti saklai jakate MSC mi baising tamni mak dalang khangka TRPC ni kabangma beneficiary tongo borok ma habnai ro te plus TRPC ni meaning ne rehabilitation bising MSC ni kabangma scheme na jane ani daitto tongo Amani अधिकार आमान दायित्व आपने बगैर इन्वॉल्व के ओ सांगनोस कामी कामी आमसाय गो सिनी लुकुरगनो मारोनानी खनारोनानी बगैर दिनै सिंगमनि साख्लाइमो हामबाय जतनो तेओ हामारिनो जतनो नाबाय जादि ते जतनो जे अ खनामानि बिसिंतिनिरो क्लियारिं यांमानो अफिसाव फाय जुगाजुग खायदि जतनो निरो हामारिनानि हामबाय जतनो Abun yagulo TRPC ni chairman patalkana jomati atai bo shaka tabuksak joratei bebage 30,000 lukuro o skimo register khlai ka hnei Raja Khorang ni shimi salchang ni kokthum Chini Khorang